दिनैनि अखा हानायावहाय नावा दालाङा गोजावजेनबाय आरोना सानजासिनाम हान्थिग्रा। स' गाइस नोंथांमोना फारियै नायनानै ला दिनैनिफ्राय नैबे जोंनि खैला मैलानि बारस्र'ग्रा लामाया नाव जावजेननाय जाबाय आरो नै ओमफ्राय बे नावखौहाय सोर जावो आङो बिथांखौ नोंथांमोननो देखायनानै होगोन। ब्रादार अब्ला दालाङा माबायदि गोजावलाङा दसेनि उनाव मिथिनो मोनगोन आं बिथांमोननिफ्रायनो मिथिनानै लागोन आरो बे दालाङा माबायदि सिस्टेमावहाय गोजावलांखो दिनैनि बे खोनानो मोनदों जे दहाय फुङाव गोजावलांदों ओमफ्राय बे दालाङा माबायदि साइसावहाय गोजावलाङा जेन'बा औवा दालाङा हरनि दुइथायावहाय दालां नेग्राफोर माबा थाग्राया जिरायग्रा देराया हरनि दुइथायाव गोजावलांदों होनदों। आच्छा ओमफ्राय माबाया दालाङा 6:30 बायदियाव गोजावलांनाय जादों। आच्छा दालाङा दहाय फुंनि 6:30 गोजावलांनाय जादोंना? आच्छा ओमफ्राय दाथ' नावसो जावखानांसिगोन। नाव बे 6 मासआ फुरा अक्ट'बर मास नभेम्बर माससिमा नावानो जाहैबाय आरो। आच्छा नभेम्बर माससिमा माने नावखौनो दा बेब'हार खालामनांगौ जाहैबाय ना? आच्छा ओमफ्राय नोंथाङानो जावगोन ना बेवहाय? आं सोलाय सोलाय थानाय जायो। आच्छा सोलाय सोलाय ना? ओमफ्राय गिबियावनो नोंथांनि न'आ बबेयाव? फाथाबारि गोजोनफुरि। गोजोनफुरियाव ना? आच्छा ओमफ्राय नोंथांनि नामा मामोनलाय? आलबिस हाज'वारि। आलबिस हाज'वारि। स' लोगोफोर जाय बिथांमोना आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव नायगोन आरो नोंथांमोना जुदि सोरबाफ्रा दालां दंबाव होननानै जुदि कारफोरजों हान्थिनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना बेवहाय कारजों फैनो हानाय नंला दा नावसो सोलिबाय आरोना नै दा नोंथांमोना आंनि चेनेल जाय बिथांमोना नायदों नोंथांमोना जुदि कारजों बे थांलाय फैलाय बेंटल टु थुक्राझार बा भुटान दादगारि नोंथांमोना बे लामाजों जुदि थांनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना कार लाबोनो हानाय नंला अनलि 2 साखा बा बाइकजों नोंथांमोना फैनो हागोन। गिबियावनो आङो मिथिनानै लाबावगोन बेनिफ्राय दा नैबे नोंथाङा बे औवानि दालाङाव थानायनिफ्राय नाव जावनाया साबसिन ना औवानि दालाङावहाय साबसिन नोंथाङा इनकामखौ खामायनो हानाय जायो? औवानि दालाङाव बांसिन हानाय जायो। आच्छा ओमफ्राय बेयावथ' नावआवथ' माहाजोना बिराद लस जानाय जायो। आच्छा साथामजोंहाय 400 हाजिरा हलाबो 1200 थाखा थांनाय जायो हाजिरायाव। 1200 ना? 1200 थाखानि मानसि बारनोनो समाव जाया आरोखि मानसिया दासिमबो 900सिमल' जाना दं फैसाया। आच्छा माने नावजोंला एसे खमसिन जायो आरोना? ओमफ्राय ओरैनो बाजार दिनबा एसे जायो दा? बाजार दिनला जायो ओमफ्राय गुबुन बारायावहायनि बे लस जानायखौ बाजार दिनावहाय मेकआप खालामनानैहाय बे ग्रोबमान ग्रोब जायो आरो माहाजोनावहाय पकेटाव फैसा थानाय जाहैया। आच्छा स' गोबां खोथा मिथिहोनायनि थाखाय ब्रादारनिसिम आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव साबायखर बावनाय थाबाय ब्रादार। स' थेंक इउ। स' लोगोफोर नोंथांमोना फारियै नायनानै ला जाय बिथांमोना कारजों बारस'नो गोसो जायो बिथांमोना आरो दिनैनिफ्राय हानाय नंला बे जोंनि सानजा सोनाब लामाया दायो दालाङा बायनाय जाबाय गोजावलांनाय जाबाय दिनै फुंनि 6:30 बाजियाव औवानि दालाङा जोंखौहाय बे जायगाखौ बिदाय लानानै थांनाय जाबाय। स' लोगोफोर नोंथांमोना नायनानै ला आंबो गाखोनायगोन आरोना नै नावआव नै नायनानै ला लोगोफोर आंबो नाव सायावनो दङ नोंथांमोना फारियैनो आंनि बे मिनिया बर' इउटुब चेनेलाव फारियै नुलांनो मोनगोन। नायदो बे जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट निसिमा बिसिडिसि खैला मैला बिसिडिसिनि सिङाव थानाय नैबे ओरै बारस'ग्रा लामा खैला मैला टु फाथाबारि बा ओरै भुटान बेंटल थुक्राझार थांनाय आरोना नायदो नै बिराद गुवार आरो बियो बे दै लामा नै ओरैबायदि गुवार जाबाय गोदो जों गोरलै गोरलैयाव दंग' बायदिल'मोन। स' लोगोफोर नोंथांमोना फारियै नायलांबाय थादो जेन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप बा जोबजासे नायलां अब्लासो नोंथांमोना बे नावआव माबायदि सोलिदों नोंथांमोना नुलांनो मोनगोन। आरो जाय बिथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदान फैदों अननानै प्लिज नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामदो अब्लासो आंनि गोदान गोदान बे भिडिअ होनाय नटिफिकेसना नोंथांमोननियाव सिगांग्रो जेन सहैयो। फार्स्ट टाइम गाखोनाय जाबाय ने? ओमफ्राय अबाव थाङो बाबुमोन? आच्छा दिनै फार्स्ट टाइम आरोना आंबो दा गाखोनायगोन। मा खालामदों बाव? जों भिडिअ'आवनो नायगासिनो दङ बारलांनो।
अ बारनोसो नायदों ओमफ्राय माबा खामानिफोर मावदों नामा अन्थाइ देदों ओमफ्राय गामिया अबेयाव फाथाबारियाव ना आस्सा बिथांमोना बेयाव अन्थाइ देदों खामालाव बेसेबांसिम हाजिरा खामायनो हायो 400 ना आस्सा दे स' नायनानै ला नै नावाखौ बेबायदि खुन्थिया दोना खाबथाना दोननांगौ जायो नङाब्ला गोजावलांगोन नावाव गाखोला माबायदि मोनो आदा माबायदि मोनो मोजां मोनो ना एकदम बिराद मोजां हेवहा गाखोनाय बायदि मोनो ना दैयाव गेजेरावथ' साबसिनबावसो एसे गिनाय मोनो ना मोना मोना ना अ बिराद मोजां मोनो ने मोजां मोनो आस्सा ओमफ्राय आङो आदैनावबो मिथिनानै लागोन आदै माबायदि मोनो नावआवहाय गाखोयोब्ला बे दै गेजेराव थाङोब्ला मोजां मोनो ना आस्सा जेनेबा बेसेबांसिम मोजां मोनो माने जों बारबाय थाग्रा हिसाबै जों गिया आरो अ गिया ना ओमफ्राय जेन'बा दैयाथ' दा एसेग्राबनि कारेन्ट बादि स' लोगोफोर नावाखौ बेफोरबायदिनो खाबथानानै दोननांगौ जायो नै खुन्थिया दोननानै नङाब्ला गोजावलांनाय जायो ओरैजाय नायदो नै जोंनि जायगानि भिउफोराखौहाय ओरैबायदि समायना बिउटिफुल नोंथांमोना नुनो मोनगोन दा दैज्लां बोथोर ओरैबायदि समायना कालार बुखांजोब्बाय आरोना आरो बैयावहाय हनै खर' गाज्रि दङ आरो बे खर' गाज्रिखौ आङो नोंथांमोननो जुम होनानै देखायनो लाजागोन वाव फक्लें बिथां दङ नै फक्लें बिथां बिथाङा बेयावनो थाबाय थायो खोमा स' लोगोफोर आङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन स' थेंक इउ स' माच जिउ गोलाव जाथों जय बर' हारिनि जय